गयबारि युथ दोलोनि जानानै दोलोआरि गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसेनो फैबाय थानाय 2025 मायथाइनि लोगोसे मागो फोरबोनि दोलोआरि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। जों दिनै गयबारि युथ ब्लकआ गोबां गेलेगिरि बिथांमोननो स्पर्ट मेटेरियल्स डिस्ट्रिबिउट खालामनो आखायाव लादोंमोन आरो बे लेखायैनो जों दिनैनि हाबाफारियाव मोन 35 गेलेगिरि टीम एबा क्लाबखौ जों मोनफुंनो हादों आरो बिथांमोननो जोङो राननानै हरनो हादों। जेरै भलिबल, क्रिकेट सेट, बेनि उनाव जोंहा केरम सेट दङ आरो चेस बर्डबो दङ। बेफोरबायदि राननायनि हाबाफारिनि थाखाय मानाव गिदिर बिटिआरनि CM प्रमद बर' दाङ'रिया देबखौ एबा बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावो। मानो होनोब्ला इयुन जोलैखौ खेलेनायनि गेजेरजों लोगोसे लेखा फरायनायनि गेजेरजों सुबुंखौ बुहुमाव गसंथानो हायो। बेखौ जोङो दोलोआरि जानानैबो खामानि मावनो मोननानै गोजोननाय मोनदों। ओंखायनो जा बिथांमोना गेलेनाय सामग्रि आयदाखौ मोनबाय, बिथांमोना जाहाथे दिदोमै एबा गोसो गोरबो होनानै गेलेनानै बुहुमाव गावनि सार्थजों लोगोसे ओनसोलनि आरो बुहुमनि मुङाव गसंथानो हायो, बेखौ जोङो आसा फारिबाय। आरो दिनै जोङो दोलोआरि जानानै बिथांमोनखौ गाहाम हामलायनाय बावहरदों।